खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाना फैबाय आरो नोंथांमोनखौ गिबियावनो बुंग्रोनो सानो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायलां फारसेनिफ्राय स्किप खालामनाङा होमब्लासो नोंथांमोना काहिनिखौ बुजिनो हागोन आरो जायफोर गोदान फैदों नोंथांमोन साबस्क्राइब खालामलां आरो आंखौबो नोंथांमोना सुबिदा हो दा गिबियाव आं बेखौनो बुंग्रोनो सानो जे बिथां प्रदीप बसुमतारिया गावनि हिन्जाव खारजानानै आरो माब्रै हिन्जावा खारजाखो आरो माब्रै मा जाखो नोंथांमोना गावनि बुंनायजोंनो गावनि भिडिअ पेजजोंनो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बिथांनि बुंनाया एसे बाख्ल' बुख्ल' जादों नोंथांमोना बेखौ एसेबाबो बुजिनानै नोंथांमोना एसे बुजिनो नाजादो आरो बिथांखौ मदद होनो नाजादो आंबो जोबोद दुखु मोनदों बिथांनि बेबायदि काहिनि जानाय दा नोंथांमोननो गिबियाव बेखौनो बुंग्रोनो सानो हिन्जावा माने बेलेग सेंग्राजों खारबाय माने गथ' हिन्जावसाबो दङ आरो हौवासायाबो लाना खारबाय माने प्रदीप बसुमतारिनि हिन्जावखौ दा बेयाव माखासे बाथ्रा हाबदेरनाय दं नोंथांमोना मिथिनो हागोन नोंथांमोना बे भिडिअखौ फुरा नायलांथार आरो बुजिनो हागोन नोंथांमोना आरो आं माखासे आंनि गोसोजों बुंनो सानदों बेफोरबायदि जाथाय जानायखौ दा बेनो माखासे सेंग्राफोरनि माखासे प्रब्लेम आरो माखासे हाबा जानाय हिन्जावफोरनिबो माखासे प्रब्लेम थायो बेबायदिनो जोंनि बर'नि गेजेराव जागासिनो दंखायो बेफोरबायदि माने सोरबा हाबा जाखानाय हिन्जावानो सोरबा सेंग्राखौ लाना खारनाय सोरबा सेंग्रायाबो सोरबा हाबा जाखानायखौ लाना खारनाय मानो बेफोरबायदि जाबाय थादों जों बुजिनो हाला आजिखालि बेनो मोनसे बाथ्रा मबाइलनिफ्रायनो जागासिनो दं माखासे बाथ्राया नाथाय हिन्जावफ्रा बुजिनो नांगौ हाबा जाखानाय हिन्जावा बुजिनांगौ मानि थाखाय होनबा दिनै सासे हौवाखौ लानानै न'खर दाबाय दिनै इसोरखौ लानानै दिनै नोंसोरखौ साखि होनानै हाबाबो खुंबाय दिनै गथ' गथायबो खांबाय नोंसोर सानैजों रायजो जाखासिगोन नोंसोर सानैजोंनो अनलायना जाखानांगौ बेयाव आरो मा आरो बेयाव मानि गुबुन दिनै बै सेंग्राखौ लाहैब्लाबो बै सोरबा हाबा जानाय हौवाखौ लाहैब्लाबो बे मोनसेयानोखा दिनै मोनसे बाथ्राया बेनो दिनै नोंथाङाबो हिन्जाव नांगौ जादोंब्ला मालायनि संसार जानाय हौवा थाखानाय गथ' थाखानाय बेफोरबादिखौ नोंथाङा नोजोर बोनाङा माब्रै होनोबा लानो गोनांबा नोंथांमोना सिख्लाफोरखौनो ला दिनै सिख्लाफ्रा हौवा गैयै मानसि दिनै मानो बेफोरबायदि मालायनि न'खर दाखानाय न'खर खुंखानायखौ मानो बेफोरबायदि नोंथांमोना गोरोन्थि हाबाखौ मावखो आरो हारिनि थाखायबो एसे गोरोन्थि जायो दा आं नोंथांमोनखौ बुंनो सानो बेफोरबायदि मावनायाबो जोबोद गोरोन्थि आरो नोंथांमोना जोबोद गिदिर दाय मावबाय आरो नोंथांमोना बेखौ मालाबाबो नोंसोरनि बेफोरबायदि मोजां मोनलायनाया जाफुंगोन आरो साक्सेस जागोन होननानै दासान नोंथांमोना गावखौनो गाव सुथुर खालामना लानायसो जायो मिथिबाय दा मोनसे बाथ्राया बेनो दा बे हौवाया दंखाथारो नों मानो लाना खारनांगौ सेंग्रायाबो दिनै नोंथाङाबो बेखौ मोनगोन होननानै दासान जेरावखि खारनानै थाया मानो नोंथांमोना न'आव फैफिन हय नङाबा हिन्जावखौ हौवानो होफिन हादरसा ना मा जेरावखि थाया मानो नोंसोर जेरावखि खारखुमा मानो नोंसोर गनाय नङा नोंनि थाखाय बेसेबां दिनानो जाया मानो हौवाया एक्सन लागोन होननानै बुंदों जेरावखि खारा मानो एक्सन लागोन होनना बुंदों आरो हौवानो हिन्जावखौ नांफिनगौ होनना बुंदों थाबनो जुदि आंनि भिडिअखौ नुदोंबा बे हादर होननाय सेंग्राया हिन्जावखौ हौवानो गथायना होफिन आरो गथ'खौबो लाना थांफादोंनो थाबनो गथायना होबानो जाबाय आरो बेयाव जुदि नोंथाङा बे जोंनि बुंनाय रावखौ आरो हौवानि बुंनाय रावखौ जुदि नोंथाङा गनायनानै लायाबा खिन्थु नोंथाङा बिपद दं दा बेखिनिखौनो आं बुंनो सानबाय आरो बाथ्रा बुंनो गोबां बाथ्रा दंबायोमोन नाथाय आं बिथांनि माखासे बुंखानाय बाथ्रा दं बिथांनिफ्राय माखासे बुंनायखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो नोंथांमोनाबो मदद होदो बिथांखौ जोबोद दुखुआव दङ बिथाङाबो दा बेखिनिखौनो नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आं नोंथांमोननि भिडिअखौ दिन्थिनाय जाबाय सिगांग्रो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय आंनि हिन्जावनि नामाहाय जाहैबाय दिबिका बसुमतारि ओमफ्राय आंनि नामाहाय प्रदीप बसुमतारि ओमफ्राय फिसाजोनि नामाहाय रिया बसुमतारि आरो बे लाना खारग्रा सेंग्रानि मुङानो जाहैबाय नामा जाहैबाय हादर होनो हादर आं टाइटेलखौ मिथियाखै हादर होनो आरोखि कारिगाव आवदां बाजारनि बे हौवायानो लाना खारदों आरोखि आंनि गामिया जाहैबाय निउ बांला जरा खासिबारि होनो बे हौवानि गामिया कारिगाव आवदां बाजार थाइजौगुरि होनो बे हौवानि गामिखौ आंना हिन्जावनाहाय सिलेखा आंनियाहाय निउ बांला जरा पाटगाव निउ बांला जरा खासिबारि होनो आंनि गामियाहाय हिन्जावनाहाय सिलेखा होनो ओमफ्राय बे हौवानियाहाय लाना खारग्रा हौवानाहाय कारिगाव आवदां बाजार थाइजौगुरि होनो माने आंनि हिन्जावाहाय
आंखौहाय माने मबाइल बानायनो थिनहरदोंमोन। मबाइल बानायनो थिनहरनानै आरो दखानावहाय गय फाथै लाबोफाखादो, गस्ला आंनो गांसे लाबोदो, ओमफ्राय नानिनोबो मा लाबोदो होनदों आरोखि बियो आंखौहाय। ओमफ्राय आंनोहाय जेबो होनाखै, मोजां नालाय मोजां, जेबो नङा, दावरावबो जायाखै, बुलायाखैबो, सोलायाखैबो, जेबो जायाखै जाथायानो। मानि थाखाय माखौ रागा जोंनानै आंखौ थांखो आं जेबोखौनो मिन्थियासै, बुजियाखैनो आङो मानि थाखाय थांदों। खबरखौ मोनस्लाबाखै आङो। जेब्ला आङो लामायाव गारि गाखोनानै लामा गेजेर मोनहैयो अब्ला आं खबर मोनबाय आरोखि मानसिखौहाय। मानसियाहाय सोरबा हौवाजोंहाय थांबाय माबाय होननाय खबर मोनबाय। ओइबासिनो आङो गारि लाबाय, गारि लानानै फैबाय आं। फैनानै नायफैबाय, गैया। ओइबासिनो खोनाबाय आङो अबेबा त्रिपुरायाव दङ, अबेबा कयम्बाटुराव दङ होनबाय। दाना बिदि होननायखाय थांबाय आं मारुथि लानानै, 7,500नि मारुथि लानानै थांबाय आं, नागिरहैबाय। दा मानसियानो गैया। थगायहरदोंसो ना मादोंसो आं मिन्थिया आरोखि दा बिसोरखौहाय। दा मानसिफ्रा हले अबेबा खाथि एरियायावनो थालाबायगोन, खबर मोनथ'नाय जायाखै आरोखि दा। जेबो दायानो गैखाया, नांलायाखैबो, बुलायाखैबो, जेबो जायाखै। मानि थाखाय बिदि थांदों आंबो जेबो उदिसबो हराखै। दा फना नाङो हौवाना, फनखौनो रिसिभ खालामा, SMS हरो आं, SMS खौबो नाया, जेबो माबाखौनो नाया, रिप्लायबो खालामफिना आंनोहाय, जेबो खबरबो हरा। मानो मोनबालाय आं मानसिखौहाय नांगौमोन। दा हनै मालानि समाव मोनो मानसिखौहाय, बेखौनो आं आरज गाबो आरोखि। दा मानसिखौहाय आंनो नांगौ, मोनबा नांगौ, हमनांगौ आरोखि बे मानसिखौहाय। जेबो दायानो जाखायाखै आंहा, जेबो दाय गैया, बुलायनायबो गैया, नांलायनायबो गैया, जेबो दाय जायाखै आङो, जेबो होनाखैबो। मोजां नालाय मोजां, आंबो ओंखाम जाखांबाय, जाखांनानै थांबाय, मबाइल बानायनो होननानै थिनबाय, मबाइल बानायनो थांबाय आंबो, गावनो बायदिसिना बिहरलायबाय, जेबो दावराव दावसिनि जेबो माबा गैया आरोखि। बेयोहाय आंखौ जेबो सिगांनिफ्रायबो जेबो होनखायामोन, आरो बिदि खारनाय मानायनिबो जेबो खोथा ओंखारफेरामोन आंनावबो, बेनावबो। आं खारगोन मागोनबो, खारदो मादोबो होनफेराखै बेखौहाय दासिमाव, जेबो होनफेराखै। माखौ रागा जोंनानै थांखो, मा दरखारनि खारनांगौ दंमोन दे, आं जा बियो बेखौनो होजोबोमोन, गासिबो बियो बेखौनो होयो आं, मा बियो बेखौनो होयो। माखौ रागा जोंनानै थांखो बे, जेबोखौनो हमनो हायासै आरोखि आङो दा, मानि थाखाय बिदि खालामखो। दाथ' ओमफ्राय आंनाव फैसा आखायाव थाइसेबो गैला, बेखौ नागिरनोबो मानोबो। आं दा खामानिसो मावगासिनो दंथ'यो दासान्दि। न'आव थांनायाबो आङो एप्रिलनि 28 थारिखआवनो थांखागौमोन। सानैनिबो टिकेटआ बुकिं जाखाजोब्बायमोन आरो जों सानैनाबो जाखाजोब्बायमोन, थांनांसिगौल'मोन। दा फैसाबो थाइसेबो गैला, आं खामानिसो मावगासिनो दं आरोखि दा बिराद दुखुयै खामानि मावगासिनो दं आरोखि। माने मोनबा आं नांथारगौ आरोखि मानसिखौहाय, बिमाखौबो फिसाखौबो। दा आं मा खालामनो, जेबो खालामनो हाला आं बाहाय, फैसाबो थाइसेबो गैया आखायावहाय। मा खालामनानै मा मोनगोन आंलाय बाहाय।